नमस्कार नोंथांमोन गावनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो लाबोनो सानदों नेक्स्ट BTC आवहाय चिफ महरै बबे पार्टी हिसाबै जाखांफैगोन बेखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर जोङो नुनो मोनो नेक्स्ट BTC आवहाय सोर जागोन होननानै जोङो मिथिनो मोनोब्ला रायजो राजाफोर सेथियावनो जोङो नुनो मोनो BJP आरो UPP नि गेजेरावहाय बिसोरनियाव गोरोबलायनानै सिटखौहाय शेयारिं खालामलायाब्ला बिथांमोनहा आलदा आलदा दारायगोनखौ जोङो नुहुरो आरो बिथांमोनहा सिट शेयारिंखौ खालामखानाय नङा होननानै जोङो मिथि मोनो। गासै जे दानो तालिम होबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों BJP आबो हारसिङै दारायफैगोनखौ जोङो नुहुरो। दानो BJP निफ्राय सोर चिफ जानायनि दाबिदार हिसाबै सिङावहाय प्लान पलिसि खालामनानै दङ रायजो राजाफोर। बिस्वजित दैमारिया माबानिफ्राय आसामनिफ्राय BTC आवहाय जोङो बेखौहाय दाबिदार हिसाबै बिथांमोनहा खालामनाय तालिम होनायखौ जों नुनो मोनो BJP निफ्राय रायजो राजाफोर आरो UPP निफ्राय बिथांमोनहा गासै बारहावाफोरखौ नायनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय रन्जन दैमारि सारखौ बख'योब्ला रन्जन दैमारिया फेस महरैहाय फैगोन बाहाय चिफ महरै आरो नैथियाव जाहैगोन प्रमद बर'। बे सानैनि गेजेरावहाय जोंनि UPP हान्जानिफ्राय चिफ दाबिदारखौ जोङो नुहुरो आरो जोङो नुहुरो BPF आथ' BPF थाखागोन रायजो राजाफोर आरो कंग्रेसनिफ्राय जोङो बिसोरो चिफ दाबिदार हिसाबै खालामगोन गर्जन मोसाहारि आरो जोंनिफ्राय आम आदमी पार्टीनिफ्राय आंनो जागोन रायजो राजाफोर चिफ दाबिदार हिसाबैहाय नोंथांमोननो थाम्बनेइलावहाय आङो नैबे साब्रैनि गेजेरावहाय दा जे बिथांमोनहा मोजां पारफरमेन्स खालामगासिनो दङ नैबे साब्रैनि पिक्सारखौ आं थाम्बनेइलाव नोंथांमोननि गेजेरावहाय होनाय जाबाय। बिथांमोनहा जरदार हिसाबै फैगोन नाथाय जोंबो सरकार दाहैनो हायाब्लाबो जोंहा माखासे दा सेन्ट्रेलावहाय उइक पइन्ट जागासिनो दङ। नेक्स्टआव जोङो खमावब्लाबो जोंबो 30सो सिटखौ जोङो खमैनो 30 आरो गासैबो सिटखौनो जोङो होजोबनायनि प्लान पलिसि खालामगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर जोंना दासिमबो अरविन्द केजरिवाल बिथाङा दिनैसिमबो माबाखौ फुल गनाय जायाखै दिनैबो गोनो गोथो जागासिनो दङ जायनि फलाव जोङो रान आप खालामनो हायाखै। जुदि जोङो मास मोनसेनि उनावहाय जों रान आप खालामनो हायोब्ला गासैबो जोङो सिटआवहाय माबाखौहाय मास मोननैनि उनावनो जों गासैबो सिटनि माबाखौहाय डिक्लेयार खालामनानै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो लाबोगोन जोंनि आम आदमी पार्टीनिफ्राय सोर बबे नैबे 40टा आरो बिथांमोनाथ' 60टा खालामनायनि खोथा बुंदोंमोन BTC सरकारा नाथाय बिथांमोनखौ मावनो हानायखौ जों नुहुराखिसै। बिथांमोना पिकआपखौनो लानो हायाखिसै मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखिसै। बिथांमोनहा खालि उरा बाथरि बेसेन गैयै मेसेज होग्रा बेबायदिल' जानानै दंखौ जों नुहुरो रायजो राजाफोर। नाथाय नैबे मोनसे जोङो नुनो मोनो माजबाटआव जानाय घटना बेवहाय न' सावनानै होनाय आरो नै हिरण्मय खाख्लारि बेयावहाय लोब्बा थानाय न' सावना होनायखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोनहा बेवहाय सापर्ट दंना गैया कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। दिनै जोंनि आसामाव मा बारहावा जागासिनो दङ रायजो राजाफोर। नाथाय जोंनि गेजेरावहाय जुदि बर'नि गेजेराव खौसेथि गैयाब्ला मोजां जुदि UPP आरो BPF बिथांमोनहा जुदि सिट शेयारिं हिसाबै गेलेयाब्ला नेक्स्टआव BTC खौसो जोङो सालायगोनखौ जोङो नुहुरो। बिथांमोनहा बांसिन सिट देरहाबोगोनखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय दिनैहाय माखासे पारफरमेन्सआवहाय गासै रांखावरिनि पारफरमेन्स मिटिं खालामनो हायै पारफरमेन्सखौ जोङो BPF हान्जाखौबो नुहुरखाबाय रायजो राजाफोर। नाथाय सेन्ट्रेलावबो सरकार हिसाबै मोजांथार बिथांमोनहा एसे फिल्ड फोसाबनायावहाय मिटिं खालामनायावहाय बिथांमोनहा फुरा पिकआप खालामनो हागोनखौ नुहुरो माबाखौहाय BJP हान्जाखौ। दिनैहाय BJP हान्जानिफ्राय आं नोंथांमोनखौ बुंखाबाय बिस्वजित दैमारि चिफ दाबिदार आरो UPP निफ्राय रन्जन दैमारि सार गयोब्ला रन्जन दैमारि सार नङाब्ला प्रमद बर' बे सानैनि गेजेराव जागोन जों नुहुरो आरो BPF निफ्राय बे हाग्रामा महिलारि सारआ जेब्लानाखि माबायावहाय बे पार्टिया थाबाय थागोन आरो माबा हिसाबैहाय थाबाय थागोन गुबुन रावबो सोलायनाय नङा। थैजासिम 40 बोसोर थायोब्ला 50 बोसोर जुदि हाग्रामा सार थायोब्ला 50 बोसोर बिथाङा
खौहाय BPF हान्जायावनो चिफ दाबिदार हिसाबै थाबाय थागोनखौ जोङो नुहुरखायो रायजो राजाफोर। बेनोमोन नोंथांमोननि गेजेरावहाय माखासे भिडिअ क्लिप नोंथांमोनहा नैबे हिरण्मय खाख्लारिनि समाव दाख्लै जानाय बे आं माखासे भिडिअ क्लिप नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनाय जाबाय।